खायफा लुथिनानै दोनजोबजाबाय जों दिनैनि दिनाव मा बाथ्रा बै समाव बर'फ्रा मानो सिफाय ग्लुंजाखो नैबे मोनसे खोथा जानानै फैयो भिडिअआ इम्परटेन्ट जानो थांगोन जायफोर नायगिरिफोर ओरैबो नङा ओरैबो नङा बर'फोरनिबो गोबांनिबो गुबुननिबो आं कमेन्ट स्टाडि खालामदों मैया दाख्लैनिफ्राय नुगासिनो दङ बा एसे सिगांनिफ्रायनो जोंहा जोंनि एरियायाव जायफ्रा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय इलिगेलि एनक्रचमेन्ट जानानै दङ जायफ्रा मोनथाय गैयालासे हाबसोनानै दङ थेवबो जे गावसोरा मोनथाय दङ होननानै दिनैनि दिनाव खुगा सिनाय नुगासिनो दङ एभिक्सन जानाङा होननानै बिनि गेजेरावनो जोंहा हाग्रामा सारखौबो खुगा खेवनाय नुदों प्रमद बर' सार जिखुनु जा दा बेफोरनि गेजेराव जायनाखि मैया दाख्लैनिफ्रायनो दावराव जाबाय थानायखौ आं नुगासिनो दङ गोबाङा कमेन्टबो खालामदों आरो सासे अर्जुन नेट बसुमतारी मानगोनां महापन्डित सार कमेन्ट खालामनानै रायखांहरदों दावराव देख्रेब सानसुमा खुंगुर बिक्रम दैमारी अफ्रि दैमारी एनिथिं एमजे अनजालि दैमारी डक्टर अनजालि दैमारी लिड एसे रेसपेक्ट हो मानगोनां सार ओमफ्राय कास्टम बसुमतारी बहा दं नोंसोरो बैफोर खोथाखौ बुंनो बे टाइप बिथांनि बे जाहैबाय कमेन्ट जिखियानो जाया जिखि बुङा आंनि बुंनांगौ थब्लं बुंखागोन ना हाग्रामा ना प्रमद ना सोरबा बर' बा बर'आनोसै जोंहा मोनदेरनायबो गैया खहाबो गैया मा जायो जालांगोन रायजोनि थाखाय जि एसे खुगासिगोन लस जालांबा जालांथोंसै खोथाया जाहैबाय मैया दाख्लै जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारियाबो बुंदोंमोन जे बिनि सायावहाय नायनाय जागोन बे हाबस'नाय हाबस'बै आरो बावहाय कर्टनि सायावहाय आरो इभेन प्रमद बर' साराबो बुंदों आं दहायसो नायदोंमोन मोनसे खौराङावहाय कर्टआवहाय एफिडेभिट बायदिसिना बिदिनो सावरायबावनो बेबस्था लागोन बायदि आरोना लिडारफ्रा बेबो जेखौबो बुंखागोन जोंनिया बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिजेपिआनो जा खुगा सिखानाय नङा बारा मानो होनोब्ला गोबांथार भट बेंकआनो जाहैबाय मुस्लिमफ्राबो जोंहा गोरोन्थि जानाय नङा बुङोब्लाबो मुस्लिमफ्राबो जे जोंनि माखासे एरियाफ्राव भट बेंक अब्ला जोंनो नांगौ जाखायो पलिटिसियानफोरनो थ' पलिटिसियानफोरखौ जों बखिनानै लाबानो गैबावला नाथाय खोथाया बैयावसो जेब्ला नोंथांमोनाबो नुदों जोंबो नुदों मेगनजों नुदों जोंबो दुखु सैफानांदों मालायफोरनि दुखुखौ नुनानै जे जोंहा गुवाहाटीनि इभिक्सनखौथ' दोनथ'बावबाय आं माबायदि जादोंमोन बरबारियाव नोंथांमोना गोसोआव दंखायो फरेस्ट डुवेलार एक्टनि मथेब्ला सुप्रिम कर्टनिफ्राय बा गोजौनिफ्रायनो अर्डार होखाजानाय दङ कर्टआ जेब्ला अर्डार होबाय सरकाराबो बेखौ मावनांगौ दायित्व थायो दा फरेस्ट डुवेलार एक्टनि मथे जायफ्रा फरेस्ट एरियायाव हाग्रा ओनसोलाव हाग्रा सिफायनानै संसार जानानै दं बिसोरखौ होखारनांगौ बिनि गेजेरावबो बैयावबो लिरफानाय दंबावो जायफ्रा स्टाडि खालामो नोंथांमोन गोरों गोराफोरानो साबसिन बुजिगोन जायफ्रा ट्राइबेलाव गोलैयो जों सोरबा बर'आनो होनो आरो बर'जों लोगोसे जायफ्रा ट्राइबेलाव गोलैयो बैफोर सुबुं बा न'खरफोरा हार्म जानो मोननाय नङा खहा खथि जानो मोनफानाय नङा बैयावहाय लिरनाय दङ फरेस्ट डुवेलार एक्टनि मथेब्ला नाथाय बै समावहाय जोंहा मानगोनां फेरेंगा सार रनजित बसुमतारियाबो बुंदोंमोन रावखौबो बावहाय निमाहा होनाय जानाय नङा माने इंलिसनिबो बुंलायलांदोंमोन नामा एसे देयार इज नो कनसेसन ना बेफोरबायदि टाइप गोरोन्थि जादोंबा सरिसै आं खोनादोंमोन आरोना निउसाव माखासे रावखौबो रेहाय होनाय जानाय नङा क'क्राझार एरियानो हक उल्थापानियानो हक इभेक्सन जाजोबगोन आरो खालामखांबायबो मोननैसो जायगा जों गाबगु खुगु नुहैदों बै समावहाय जे बर'फोर थानाय जायगायाव बर'फोरखौ सिफाय ग्लुंनानै ओंखाम गैया दै गैया मालाय मोजोमसे संसार जाफुबाय थानाय फरायनाय गथ'फोर गोनां एगजाम खाथियाव सिफायनो हादोंब्ला दिनैनि दिनावबो आरो हाइ कर्टनिफ्रायनो सोरबा नों आं सरकारा नङा कर्टआनो अर्डार होबावनाय बियो as soon as possible free दा इलिगेल एनक्रचमेन्टफोर जायफोर माने लिगेल नङा जायफ्रा मोनथाय गैयालासे जोंनि हायाव हाबनानै दङ जोंनि ट्राइबेलफोरनि हाखौ आवग्रिनानै दङ बैसोरखौहाय फ्रि खालामनो होस्रांनो थाखाय हाइ कर्टआनो अर्डार होबाय दा बै केसखौहाय नांदोंमोन सिगांनिफ्रायनो मानगोनां दावराव देख्रेब सारमोन बिथांमोनजों लोगोसे आरो जोंहा जरहाटनिफ्राय मेनलि केस होदों होनोब्ला 2019आवहाय प्रदुत बरा होननाय बिथाङा सासे इन्टेलेक्चुवेल सुबुं आमेरिका ना इउके मोनथाय सरि बिथाङा बिनिफ्राय स्टाडिस खालामनानै फैनाय गोरों सासे सुबुं बिथाङा बिनि सायावहाय केस होदों दा बै केसानो दिनै फैयै कर्टआ दिनै अर्डार होनांगौ जाबाय
जायफ्रा ट्राइबल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय नन ट्राइबलफ्रा हाबसननानै रायजो जागासिनो दङ मालायनि हायाव मोन्थाय गैयालासे बैसोरखौ दिनैनि दिनाव होख्रांनांगौ। थ' दिनैनि दिनाव मानो सोरबा रनजित साराबो फरेस्टनियानो होन अबेबा सोरबा येमान होन जोंनि सोरबा हाग्रामा महिलार सारखौनो बुं सोरबा प्रमद सारखौनो बुं जिखुनु पार्टि मानो खुगा सिनाय हायाखै दिनैनि दिनाव बर'फ्रा होस्रांजानायाव मानो सिरिमोन। थ' बर' रायजो राजाफ्रा मा सानो बिनि गेजेराव आं मानिनानै लायो जोंहा मानगोनां हाग्रामा साराबो सिगां थानाय समाव नंगौ किसुमान पावारखौ बिथाङा गावनि डिक्टेटरशिप टाइप माने गावनि स्ट्रं अथरिटि बायदि गावनि गोसो बायदि दमजों सलायबोदों जों एप्रिसिएट खालामनांगोन मान होनांगोन जे बिथाङा सलायबोदों जिखुनु हक इसिबां इन्टेलिजेन्ट हक दा हक खिन्थु पावारखौ लाखिबोदों। नाथाय दिनैनि दिनाव बैफोर पावारा थांजोबनायखौ नुनो मोनबाय आरो पलिटिसियान लिडारफ्राबोलाय मा बुंनो बिसोरलाय मुस्लिम भटखौ नांथारखागौ बिथांमोननो जों क्लियार बुंनांगोन दिनै जों सोरबा बिपिएफबो जानो हाया इउपिपिएलबो जानो हाया जोङो नायनो थाङोब्ला पाब्लिकआलाय मा जायखि सरकार फै बेजोंबो थांगोन बैजोंबो थांगोन लुबैनाया बेनो जेखि सरकार फै मोजां मावनांगौ। नाथाय दिनैनि दिनाव किसुमान पावाराबो थांजोबनायखौ जों नुबाय। आं प्रमद सारखौ गोबाङा बुङो ना इउपिपिएलजों नों माने एगेन्स्ट आं एक्चुवेलि इउपिपिएलजों एगेन्स्ट नङा बा सोरजोंबा बिपिएफजोंबो एगेन्स्ट नङा आं एगेन्स्ट जानाय टाइपआ प्रमद सारखौ दुखु मोननाया बेसो सिगांनिफ्रायनो जे इसिबां खोथा होबोबाय होफ्लानांगौ जायो पलिटिक्सआवहाय खोथा होफ्लानांगौ जायो नाथाय खोथा होफ्लानानै जे ओरैबायदि डेट उमुक डेट नैबे डेटनि गेजेरावनो जाजोबसिगोन जेरै जोंहा एबसुनि मानगोनां जाय खोरोमदाव औवारि साराबो बुंदोंमोन आगस्टनि गेजेर सिगाङावनो गामि दाजाबनाय दानख'नाय सोसननाया जाजोबसिगोन बोरोजोबनोसै आगस्टआनो आरो आं एसे नुज्रांदों जोंहा उरखावगोरा सारनियावबो पस्टआवहाय नुदेरदों आं ससियेल मिडियायाव माखासे समाव सोरबा सोरबा शेयार खालामगासिनो दं 2025 सिमाव जाहैजोबगोन अब्ला माने नांबावगौ बिसोरनो एक्सटेनसन पावारखौ ओइ एसे ओंखायनो बारहोहरबाय सोरबा बुंहैबावसिगोन नामा 2026 सिमाव जाहैजोबगोन टाइम होबाव जोंनो। थ' बर' रायजो राजायाबो जानो हागौ गामि गामि सोरबा सोरबा लेखा फरायाव जाम्बा जाम्बि नंगौना नङा मादैमोन आबौमोन गासैबो सोमोन्दोआव गोलैनाय बायंमोन आदैमोन नाथाय इसिबांबो जाम्बा जाम्बि गैला दे सोरनि थगायनाया माबायदि सोरनि बुंनाया माबायदि हमनो हायै बुजिसै आजिखालि ससियेल मिडियानि जुग जाम्बा जाम्बि जानो हागौ नाथाय आखाइ आखाइ मबाइल दं खोनासै बिनिखायनो जोंनो गोग्गो खौरां फोसावग्रा गोग्गो आयना महर बायदि जोंनो खौरां बिजोंफोर नांगौ। नाथाय दिनैनि दिनाव सोर नाम लालायब्ला दावरावसो जागोन दायो खायफा लुथिनानै दोनजोबजाबाय जों दिनैनि दिनाव मा बाथ्रा मिथियो मा बाथ्रा मिथिया बुङोब्ला दायो दावरावसो जागोन लुथेनानै दोनजोबजाबाय दे जों बेखौबो जेबो बुंनो थाङा बर'फ्रानो सोरबा स्कप मोन्दों अबेबा पर्टेल चेनेलफ्राव मावनो मोन्दों मावगासिनो दङ दे सलिनो हादों न'खरफ्रा नाथाय किसुमाना ओरैबायदि जागासिनो दं लुथेजोबनानै दोननानै नोङै खौराङाबो मालाबा नोंगौ भाइराल जायो नोंगौ खौराङाबो मालाबा नोङैसो भाइराल जायो जों बुंफिनोबो ओमफ्राय जोंहा दाय जायो जोंथ' जाम्बा मानसि ना। थ' बेबायदि जानानै दं दायो दा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायाव जायफ्रा हाबसननानै दं बिसोर होखारजानांगौखा कर्टआनो फ्रि खालामनो अर्डार होखाबाय बाव रावनिबो गभर्नमेन्टनि सरकारनि डिसिसन नङा बे सरकारा बेखौ एक्सनसो लानांसिगौ दायो कर्टआनो बेखौ बुंखाबाय। थ' बिनि सायाव दाथ' पावाराव थानायासो मेनलि नामाव फैगोन ना रिपर्टारफ्राथ' जिखुनु सोंखागोन सोरबा हाग्रामा सारखौनो हक सोरबा प्रमद सारखौनो हक बिथांमोनाथ' फिननाय होखागोन नाथाय मावनांगौआ सोरहा दायो दायथ'आ पावाराव थानाया नंगौना नङा बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा सोरहाबा पार्टिखौ लानानै खें नांहैदोंबा अननानै निमाहा खालाम बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल।